नोंथांमोना नायबानो जाबाय अ माय गड नोगोर हेलो लोगोफोर गुड मर्निं गिबियाव नोंनि PM ब्लग YouTube चेनेल गासैखौबो बरायनाय जाबाय नै दा जों आदामोननि रुमनिफ्राय थांसै सिला फोथारनिफ्राय नै आदामोनखौ गालांनो बावदों माने बादोंमोन आरोना गगा मोनसे दोननांगोन अके थांसै होमबा ना जेनेबा डाइरेक्ट मटर ब्लग गालांनो बावदोंमोन आदामोनखौ फैगोन ना मिथिबाय फैगोन डिसेम्बरालागै फैगोन आरो नै थिंजाय दोङो नै जोंनिया लोगो मोनगोन थाबै फै फैगोन प्रमिस लाखाबाय बियो फैनो होननानै फैगोन ओइ जों माबायाव दों दे ओइ आं bro, iya baik bisa bisa gua fैगोन aku लोगो मोनगोन yes नै जोंनिया बिथाङा माने जोबोद गोथाव संनानै जाहोबाय आरोना जोंखौ मैया मोजां सोरनिबा हाबा लाइजामफोर हरबानो जाबाय बारा लाया जागोन एसे मिलायनानै लानोसै दामफोरखौ नुखाजोबखायो खुलाय kan chatting iya लोगो मोनसिगोन दे लोगो मोनगोन नामा उनाव आं मार बाबाय नोगालांनानै ब्र लोगो मोनगोन बैसागुआव दे आरो रावबो गैला ना थ' मटर ब्लगाव लोगो मोनलांबाय थासिगोन लोगोफोर लोगोफोर जों दा सिला फोथारनिफ्राय थांगासिनो ग्राब थांनांगौ आरोना दा दिनै बबाव थानाय जायो बबाव मोनहैयो मिथिथ'ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअ जों नुलांबाय थागोन लोगोफोर नोंथांमोनजों मटर ब्लगाव मोजाङै रायलायनो हायाखै लोगोफोर नोंथांमोना निमाहा हो आंखौ लासैनो आं नोंथांमोनजों मटर ब्लगाव मोजाङै रायलायनो माबागोन आरोना नाजागोन आरोना एसां हायो एसांनो नोंथांमोनजों माने मटर ब्लगाव लोगो मोनलांबाय थागोन लोगोफोर बिसिनि जायगा थैमाजिनो आरोना बिसिं गिदिर दङ ओरैबादि गारि ना नै लोगोफोर नाय नै बा लोगोफोर जों दा फैबाय गगामुख लोगोफोर गगामुख नै बियो डिएन फेमिलिनि गोजा गासैबो नायबानो जाबाय गासैबो डिएन फेमिलिनि गोजा लोगोफोर जों दा गगामुख दङ आरोना गगामुखनिफ्राय NH8BC ना माबा मोनसे जायगा दङनो बेयाव थांगोन आरोना जों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय दिनैनि भिडिअ धामाका जागोन आरोना चलो गासैबो डिएन फेमिलिनि गोजा जों दा ग्रोब थांगासिनो लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय अ माय गड लोगोफोर भिउ लुक एट दा भिउ गाइस ओरैबादि मोजां बयनो नायथिंजाबोलाय लोगोफोर
wow, oरै बोनाय blang guys, blang दा जों NSHP होननाय मोनसे जायगायाव थांगासिनो आरोना बे जायगायाबा मा आं माने मिथिया आरोना माने नै बिनि जायगानि मानसिफोरा लांगासिनो जोंखौ नोंथांमोना नायलांबाय थादो माबायदि जायो कमेन्टआव खोन्थादो दाबाव खोन्थाथार आरोना कमेन्टआव ओ भाई कर्नारिक what a view guys मोजां गोजा आरोना बे खुला पाहार गोजा इनो दंखानाय ब्रिज लोगोफोरा इयो ब्रिज नै बिथिं पाहार गासैबो सोरबा थांगासिनो ग्रोबै आगोलाव दङ DN सार लोगोसेनो दङ सासे प्रेम राइडार सार भाई कैसा रास्ता है रे रास्ता तो अच्छा ही रे बाबा हम लोग अभी जा रहा है NSHP जगह में आप लोग वीडियो को एंड तक देखते रहे ना भाई लोग ओह माय गॉड रास्ता खुला रास्ता है रे बाबा ओ भाई खुला लोगोफोर खुला ओहो खुला लोगोफोर खुला बेफोरबायदि जायगायाव फैनानै बिराद खान्थि मोनो नोंथांमोनाबो नायनानै ला गासैखौबोथ' मोनथिजोबनो हाखानाय नङा माने कारेन्ट बानायनो आरोना बे जायगायाव औ गाइस जरना बाबा गिदिर ट्राक लोगोफोर ओरैनो बाबा ओइ दैमा खानाय इथिंजा दैमा ओइनो गिदिर दैमा ओ ब्लां लोगोफोर ब्लां लोगोफोर नाय भिडिअ मायबा गिदिंबाय थादों आरोना मायबा गिदिंबाय थादों लोगोफोर माने बे जायगायाव कारेन्ट बानायनो आरोना नोंथांमोना जों देखायनो हाया मिथिया कारेन्ट बानायो होनदों लोगोफोरा इयाव खोन्थानाया ओ भाई खुला ओइनो मैं हूँ तारा तेरा चांद बन जाना कदी परदेसी तेनो जरा जिस्म का शौक नहीं बेफोरबायदि जायगा नुबाथाय माने मा बुंनांगौ मा मानांगौ आंनि खुगानिफ्राय जेबो रावानो ओंखारा आरोना थेवबो जेसां हायो बुंलांनोसै नोंथांमोना देखायलांनोसै बेफोरलाय मा गिदिर बा ओहो लोगोफोर नैथिं जि आरामखा ओइनो खुला जागा खालै लोगोफोर जी मैनू छड़ के नहीं जाना कदी झूठे वादे सही दिल से निभाना कदी लंबी रात सही ख्वाब तो दिखाना कदी मैं हूँ तारा तेरा चांद बन जाना कदी परदेसी तेनो जरा जिस्म ओह नाय गाइस कुछ जरा इनो खुला ओरैबायदि बाबा रे ओइ थिंगा गोजौ दै गोलैजोबो HP नै दैमाया बिनो आरोना नै रानाय बियो बहा गोलैयो होनदो ब्र बे दैमाया जोंना जेबो नङा बेखौ जों जेबो मिथिला बहा गोलैयो बे दैमाया माने NSHP होननाय दैमाया बिनो आरोना लोगोफोर नायनानै लाबोयो ओ गाइस खुला लोगोफोर आरोना इथिंजा ओरै कारेन्ट बानायो आरोना जोङो बिजाबावसो मोनबाय थायोमोन माने कारेन्ट बानायनायखौ नै दिनै जों बाहाय एसे खाथियाव नुद्रायाखै मेगनजों नुबाय आरोना लोगोफोर इथिंजा नायबानो जाबाय ओइनो बैयाव बानायो बेयावनो बानायो जों दा थांथ'लायला थांनो होआखै माने बिनिफ्रायनो जों गिदिंनोसै आरोना ग्रोब गिदिंनोसै लोगोफोर आं नै सासे खानसिगोनसै आरोना
नै बिथाङा माने बहुदानो सिनायखायो जानांगौ बिथांखौ नै बिथाङा जाबाय मा होनो इखो मामोनथाय सायरि बानायो आरोना मा नाम मोनथाय आं बावबाय सिनायखौ साहिल बर' नोंथांमोना गोबाङानो सिनायखायो जानांगौ बिथांखौ हाय बुं हाय बेखिनियानो दा आरो बिथांनि चेनेलखौबो आंनि चेनेलखौबो बयबो सापर्ट खालामनांगौ गावजों गाव ना खालामनांगौ जों बर'फोर सापर्ट होलायनांगौ नोंना दाय जोङो आरो जेसेबां हायो एसेबांखिनिखौ रायलायबावगोन माने ना हेलौ लोगोफोर जों दा मोनसे लकेसनाव फैदो आरोना नै बेयाव आंजों लोगोसे दङ आदा बियो बिथांनि चेनेलनि नामखौ आदाया बुंना होगोन आङो बड'लेण्ड एन्टारटेनमेन्टनि अनार फार्स्ट अफ अल माने जोबोर साबायखर आरो मोजां मोनबाय बिथां फंबायमोनखौ लोगो मोननानै आंबोथ' धेमाजियावनो थाखाय नालाय गगामुगाव ओमफ्राय बिसोरो आपार आसाम राइड खालामदों होनदों नालाय बिथांखौ मिट खालामगोन होनना सानखाना दंमोन फाइनालि जों मोनफैबाय लोगो मोनबाय जोबोर मोजां नांदों ओमफ्राय अननानै बिथां फंबायनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै बयबो सापर्ट खालाम डु सापर्ट थेंक इउ आदाखौ बयबो सिनायखायो सिनायनाया बिथांनिया माने मा होनो कार्टुन मा नाम मोनो ओरैनो बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट बिथाङा भिडिअ एगारोना कार्टुन बिथांनिखौबो नायबानो जाबाय थाबैनो 100K जानो थांगासिनो आंनि चेनेला बिथांमोनाबो एसे सापर्ट खालामदो बेखिनियानो आरो लोगो दंबावो आरोना सासे बिथांखौबो आं देखायगासिनो गोबाङानो सिनायखायो माने नै बिथांखौ फंबायखौ बिथाङा साइरि भिडिअ बानायो मामोनथाय अफिसियेल साहिल बर' अफिसियेल बिथांखौ माने बिथांखौ आं लोगो मोननानै ओरैबायदि गोजोनदों माने आं बेखौ माने बिनि भिडिअखौ ओरैबायदि नायखायो माने आं बुंनो नाङा आरोना वाट्सएपआव स्टेटास होलाबायो बिराद रमान्टिक होयो आं बिराद मोजां मोनो नायनानै आंनि चेनेलाव फंबाया फंनैसो बुंनानै होदो ओरैनो दिनै नोंथांमोनाथ' जोंनि बेयाव फैबाय दा बेरायबाय दानि जों थांबाय नाथाय हाबनो होआसै जायगाखौ बारा मोजाङै नायनो हायासै आरोना थेवब्लाबो नोंथांमोना गाज्रि मोननांला ओमफ्राय दा नोंसोरनाबो टाइमनि बहुत सर्ट जाबायना मालाबा एसे बेरायबावनो हागोन सानदोंमोन जायगाफोरखौ दा ओमफ्राय नोंसोरनाबो टाइम सर्टजों लोगोसे दा जोंनियावनो एसे माबानानै दा नोंसोरखौ बिदाय हरनाय जासिगोन आरो दसे उनाव नोंसोरनाबो टाइमनि बहुत आंखाल ना दा नङाबाथ' थालांनो हागौमोन दिनै टाइमनि बहुत सर्ट जाबायना बेरायख्रुबजोबनो हागौमोन दिनै एकदम हाजो हाला थांलाबायना सिख्लाफोरबो नायथिंलाबायनो हागौमोन माने दिनै टाइमा सर्ट जाबायना सिख्लाफोरबो नायथिंलाबायनो हागौमोन माने दिनै टाइमा सर्ट जाबायना नङाबाथ' इन्जयमेन्ट खालामनो मोजां जागौमोन आरो दा जोंना दिनैबोथ' आरो फाइनेल खेलबो दंमोन ना बेखौ गेलेनानै इन्जयमेन्ट खालामनो सानदोंमोन आरोना दा खिन्थु टाइमनि आंखाल जाबायना ओमफ्राय नोंथांमोना गाज्रि मोननांला ओमफ्राय दिनै बेनो आरोना बेखिनिखौनो बुंनानै दोननाय जाथ'बाय लोगोफोरब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरनो दाबाव आरोना आरो साबसक्राइब बाटनखौ थुला थुसि थुना हो आरो खावलाबायनानै सोर जायनि मेने खावलाबायनानै साबसक्राइब खालामजोबना हो लोगोफोर जों बर' सापर्ट खालामनांगौ सापर्टआ खम बेनिखायनो नोंथांमोना सापर्ट खालायदो मा बुङो गावजों गाव सापर्ट खालामबासो ग्र' जालांनो हागोन ना बे जायगानि मा नाम बे जायगानि नामा गुप्ता ब्रिज होनो So guys, दा जोंखौ नैबे बड'लेण्ड एन्टारटेनमेन्टनि ब्र'आ जोंनिया जोंखौ वेलकाम खालामनायदो दा मा आरोबाव थानो गोसोमोन मा खालामनो आरो माने आं इसोरखौ हरसे लाखिनो सानदोंमोन आरोना गाइस उपाय गैया बिसोरखौ आथुर जाबाय आरो 10 डेसआव फैबाय खोमा बिसोरना फैनाया जाबाय आंबो कर्स खालामनो हाया आरो बिसोरबो खामानि दं एग्जामबो दं नालाय बिसोरखौ आङो दिनैनो लास्ट डे जासिगोन गगामुगाव थेंक इउ फाइनालि जों बहुत धन्यबाद होबाय आं धन्यबाद जोबोर गाहाम नांदो दे आंबो एखे हम डिस्ट्रिक्टनि नङा होनबा Thank you so much. ब्र'आ एबार जोंनि बाक्सायाव थांबाना आरामसे ब्र'खौ जोङो टाइम स्पेन्ड खालामगोन माने Thank you. लोगोफोर जों दा फैयै एब्रा फैयै जों सासे आब'मोननाव दंफैयो आरोना ओइ फन नै बिथांमोना दोङो आंजों लोगोसे गय जाबायना गय जादों गासिनो नै जों नै आब'मोननाव दंफैयो आरोना आब'मोना जोंनो गोथाव संनानै जाहोबाय
आब'नि चेनेलखौ बुंनानै होदो मनास ब्लग मनास ब्लग नायबानो जाबाय आब'खौबो सापर्ट खालामबानो जाबाय जों माने बर' सापर्ट खालामलायनांगौ एकदमबारे जोंनिया सापर्टआ खमना बेनिखायनो जोङो सापर्ट होलायनांगौ आरो ना नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय आब'खौ खेबसे बुंनानै बावदो लास्ट मनास ब्लग आगैमोनखौबो सापर्ट खालामलांबाय जा जेरै खालामदों बिदिनो मोजां मोनबाय आगैमोनखौ लोगो मोननानै मा जागामोन बावलायलांबायलै आं जा बगाम तो गाइस जों बिदिब्ला बेखिनियाव दोनथ'नोसै भिडिअखौ ना मा बुङो दे टाटा बाय बाय टाटा बाय बाय उननि भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय आंनि साबस्क्राइबारफोरखौ साबस्क्राइब खालामनांगोन सापर्ट होखानांगोन थाबनो 1K खाम गाइस जोङो पार्टि जानांगोन माखासे लोगोफोर आंनो 1K थाबनो नांगौ आरो ना नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय 1Kथ' जाखासिगोन नोंसोरनि अननायाव ओरैबायदि सापर्ट होदो नै डिएन फेमिलिनि गासैबो मेम्बार्सफोरा आंखौ ओरैबायदि सापर्ट होदों ना डिएन सारखौ ओरै खुलुमनांगोन आं दा Hei, angga logo kulum na. तो गाइस बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय आरो ना Love you all. love you दे jangan. Bye bye. Love you tuh nanggo जोंखौ एसे दे जै बर' हारिनि Purnoa. जय पूर्ण महाजन Purnoa bisa. Love you tuh sana mah lu gile guys. Ntamla komen love you tuh sana mah lu gile guys. Ntamla komen love you. सब love you to lidu komen guys सब Kayaknya dah ten grand love you. love you lo nengah deh love you lo nengah love you too deh फाल्तु लिसेर फाल्तु बेखिनियाव दोनबाय आरो ना भिडिअखौ